खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो अननाय बरनाय फिन बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आरोबाव मोनसे गोदान रेसिपि लानानै फैलायबाय। बेनो जाबाय खरमानि रेसिपि। दा आं बे खरमाखौ माबोरै बानायो नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो सानदों। होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों स्किप खालामालासिनो फारि फारि। नैया लोगोफोर आं दानिया खरमा बानायनो नागिरदों। दा खरमा बानायनायाव मा मा जगार नांगोन नोंथांमोनखौ खोन्थिलांसै। नोंथांमोना होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदों। नैया आंनियावहाय खरमा बानायनो थाखाय 3 काप मैदा लाबाय। नैया आरोबाव आंनियावहाय सामुसनै घी होनोसै। मानोना आंना घीया लाथा खानानै दोङो बेनिखाय सामुसनैयानो काफि जागोन। जेब्ला इयो दै माबा गलिजोबोमोन होमबानिया गलिजोबनायबालाय सामुसबासो होनांगौमोन आरोना। दायो लाथा खाना दों नालाय इयाव बुहुद दोङो। गलिबा बुहुद जागोन इयो बुरजा जागोन बेनिखाय आं सामुसनैल' होनोसै। आं सामुसनै होबाय। दानिया इखो मिक्स खालामनोसै मोजाङै गोरान गोरानै। जाबाय नैया थिक बेबायसा जाबानो मिथिखा आरो गोरान गोरान मिक्स खालामनाया जाबाय आरो घी होनायाबो माने मोजां मिक्स जाबाय। ओमफ्राय दानिया इखो दैजों नाना लानोसै दै गुदुंजों। दै गुसु होनानै नानाङा लोगोफोर दै गुदुं होनांगौ इयाव। आं दैखौ फुदुंना लाखाबाय। दानिया दै होनानै नाबाय। दैखौ खेबसेनो बुरजा होनाङा मानोना गेफे जाबा माने जानाय नङा। माय गोरान बाहाय बाहाय खम खम होनानै नानांगौ। गेफे खालामनानै नानाङा। लोगोफोर जेरै आं सिगाङाव मोनसे भिडिअ एगारदोंमोन निमकिनि थिक ओरैबायसानो सेम नानायफोरा एखे प्रसेस। मोजाङै नाना लानांगौ। नानाया मेन आरोना इयो। नानाया मोजां जायोबा खरमायाबो मोजां जागोन। नैया लोगोफोर दानिया नानाया जाबाय। इखौ 2 घन्टासोनि थाखाय खोबना दोनथ'नोसै। खोबना दोनबा मोजां जायो। ना दोनथ'नोसै। दानिया खोबना दोननाया जाबाय 2 घन्टा। आं दानिया नाना लानोसै। लाग्रोनांगौ। नैया दानिया गुल खालामना लानाया जाबाय। दानिया नानोसै इखो। नैया दा आंना नानाया जाबाय। बेफोरबायसानो दाथै नानांगौ। गोबा नानाङा आरोना। गोबा नाबा मोजां जानाय नङा खरमाया। दाथै नानांगौ। दानिया नैया हाना लानो नागिरदों। नायदों होमबा। नैया नायना ला लोगोफोर माबायसा हायो। जे साफा नुखादों नैया हाना लानायखौ। जे साफा नुनायखौ दा आरोबाव हाबावनोसै गेजेराव थबस्र' थबस्र'।
नैया लोगोफोर दानिया आंना हाना लानाया जाबाय नैया नायदों जा साफा नुखादों दानिया आं एखे एवनोसै होमबा रिफाइनजों नैया लोगोफोर साराया दुंबाय आं दानिया थाव होबाय खेबसेयावनो बुरजा होखाना लानांगौ थावखौ नैया दानिया थावा गुदुं जाबाय दानिया होनोसै आङो अरखौ खमायना होनायाव निजेनो सायाव उथिबोगोन इयो मोनबा माने एरलायनाङा दायो जेब्ला सायाव उथियो होमबासो एरना हो साराया फिसा नालाय बारा बुरजा होजायाखै आरोना सायाव उथिजोब्बाय दानिया एरना होनोसै खेबसे उलट पालट खालामना होनोसै उल्थायना होनोसै नैया लोगोफोर जाबाय नैया दानिया जाबाय बारा गोजाद्राय बाराद्राय खामद्राय होनाङा बाराद्राय खामद्राय होबा मोजां जानाय नङा खुरमाखौ इफोरबायसानो बाङाय बाङाय जारोमरोम जाबानो थिखोलायनांगौ होमबासो मोजां माने जायो साफाबो नुयो नैया लोगोफोर आंना दानिया एवना लानाया जाबाय आं दानिया इखौ सिनि दैयावहा जाल होसिगोन नैया लोगोफोर सारायखौ जानना होबाय आं दानिया इयावहा सिनि जाल होनोसै नैया सिनिखौ 2 काप होबाय दैबो एसे होना होनि नैया दानिया सिनि जाल होनाया जाबाय नैया सिनिया इदि आथा आथा जानांगोन नैया इदि आथा आथा जानांगोन होमबा इयाव होनो जाबाय दानिया खरमाखौ होनोसै आङो नैया खरमाखौ होनोसै आं रुनानै मोजाङै एवना मिक्स खालामना होनोसै एरना होनोसै लोगोफोर आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो बावगारदों जेब्ला आङो बे खुरमाखौ रिफाइनजों एवना लादोंमोन एवना लाखांनायनि उनावहा माने 1 घन्टासो
गुसु जानो दोननांगौ माबाखौ खुरमाखौ गुसु खालामनांगौ 1 घन्टासो जेब्ला 1 घन्टासो जायो गुसु जायो होमबासो बेखौ आरो खेबसे सिनि दैयावहा जाल होनांगौ मानोना जेब्ला गुसु जायो सिनि दैयावहा जाल होब्ला होमबासो मोजां जायो गुदुं गुदुं होब्ला माने बायफ्लेजोबो बेनि थाखायनो गुसु जानो होनांगौ 1 घन्टासो नैया आंनिया दानिया जाबाय खुरमा एवना लानाया जाबाय नैया गेसखौ बन्द खालाम दानिया नैया लोगोफोर आंना खुरमाया जाबाय दानिया नायदों नोंथांमोना माबोरै नुदों जा साफा जाखादों नैया दा नोंथांमोना प्लिज माबोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहर आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदों प्लिज साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरो प्लिज आंनि भिडिअखौ लाइक खालामनो दाबाफोर बेबायदिनो जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपलोड होयोब्ला नोंथांमोननि गेजेराव जाहाथे सहैयो होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय